मे दाननि बे समा खालि केलेन्डारनिल' सम नङा, नाथाय बे दाना इसोरनिफ्राय होनाय मोनसे बोरनि सम, बोरनि खाबु एबा बोर मोननायनि दान एबा आशीर्बाद मोननायनि सान। जानो हागौ नोंथाङा थांनाय दानाव गोबां नाजानायखौ नुबाय, नोंथाङा दुखुखौबो नुबाय जानांगौ, मानसिफोरनि सोलायनाय बेबहारफोरखौबो नुबाय जानांगौ, जानो हागौ रांखान्थिनि जेंनाफोरखौबो नुबाय, बेरामजों सैसोनानै थानाय, सिन्ताजों सैसोनानै थानाय, बायग्लिनाय नखरफोर, बायग्लिनाय सोमोन्दोफोर आरो गोसोनि उसाव बादाव, बेफोर गासैखौबो जानो हागौ नोंथाङा थांनाय दानाव नुबायबो जानो हागौ। नाथाय दिनै इसोरा नोंथांखौ बुंदों, गिनो नाङा, आं नोंथांजों लोगोसे दं होननानै इसोरा बुंदों। जेब्ला फुंनि साना सोरां जाबोयो अब्लाना बियो गासै खोमसिखौ नागारबोयो। थिग बेबायदिनो इसोरनि अननाया नोंथांनि जिउनि गासै खोमसिखौ फोजोबना होनो हानाय गोहो सक्तिया दं। दिनै जायफोरा बे बोसोनखौ खोनासंगासिनो दङ, बे बोसोना साधारन बोसोन नङा, बे भिडिअ'आ साधारन भिडिअ' नङा, बेयो नोंथांनि थाखाय सोरगोनिफ्राय दैथायहरजानाय बोरनि बोसोन। मानोना इसोरा मिथिगौ नोंथाङा सिङाव बबे जेंनाजों सैसोनानै दङ। मानसिफोरा नोंथांनि महरनि मिनिनायखौल'सो नायो, नाथाय इसोरा नोंथांनि गोसोनि आवाज, गोसोनि बाथ्रा, गोसोनि रावखौ खोनासङो। जिउआव गोबां समावनो बेबायदि मोनदांनो मोनो जे गासैबो थाद'जोब्बाय, गासैबो नांथाजोब्बाय, बेबायदिखौ जिउआव मोनदांथि मोनो माब्लाबा माब्लाबा। आर'जआ जागासिनो दं, नाथाय आर'जनि फिननाय मोननो हायाखै। मावख्रुबनाया जागासिनो दङ, सोलिगासिनो दङ, नाथाय फिथाइ मोननो हायाखै। फोथायनाय दं, नाथाय लामाफोरखौ नुनो मोनाखै। बेबायदि समाव मानसिफोरा बायग्लिनो हमो, उसाव बादाव जायो, गोनो गोथो जायो। नाथाय अनजाग्राफोर गोसोआव लाखिगोन, इसोरा माब्लाबाबो गोबाव खालामा। इसोरा अरायबो थि समाव खामानि मावो। जेरैहाय बेगरफोरा हा सिङाव माखासे समनि थाखाय थाखुमायो आरो बियो हरखाबैनो माब्लाबा गोरलै खिलिहरो आरो गिदिर दंफां जायो। थिग बेबायदिनो नोंथांनि थाखाय नोंथांनि बोरा थामथिम जागासिनो दङ। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांनि थाखाय बे मे दाना लुखांफिननायनि दान जानोबो हागौ। नोंथांहा जि गोमाबायमोन, इसोरा बै गोमानायखौ नोंथांनो होफिननो हानायनि गोहोआ दं। जायहा बायबायमोन, बै बायनायखौ फिन जरायफिननो हानाय गोहोआ इसोरनियाव दं। जायहा निराशा जाबायमोन, बायग्लिबायमोन, बिसोरनो इसोरा गोदान मिजिं होफिननो हायो। फांथे जानानै दोनजानाय दरजाखौ इसोरा खेवनानै होनो हायो। गोरान जायगायावबो इसोरा दैसा बोहैहोनो हायो। इसोरा जाथावैखौ जाथावना बानायनो हायो। जुदि दिनै नोंथांनि नखराव टेनसन दङब्ला इसोरा सान्ति होनो हायो, इसोरा गोजोननायखौ होनो हायो। जुदि नोंथांनि मोदोमाव बेराम दङब्ला इसोरा सोखानायखौ होनो हायो। जुदि दिनै नोंथांहा खामानि गैयाब्ला अब्ला इसोरा दिनै नोंथांनि थाखाय लामा बेखेवनानै होनो हायो। जुदि दिनै नोंथांनि गोसोआ गिनायजों बुंफबनानै दङब्ला अब्लाना इसोरा नोंथांनो साहस होनो हायो, बोलो होनो हायो। मानोना इसोरा खालि खोनासंग्रा इसोर नङा, बियो फिननाय होग्रा इसोर। गोबां मानसिफोरा उन्दुनाय समाव मिनिदों, नाथाय बिसोरो गोसो सिङाव बायग्लिनानै दं। सोरबाया सोरनोबा बोलो होदों, थुलुंगा होदों, परामर्श होदों, नाथाय बिथाङा गावनो सिङाव मेंग्लिनानै दं। जानो हागौ नोंथाङाबो बिथांमोननि गेजेरावनो सासे। नाथाय दिनै बे बोसोना नोंथांनि थाखायनो। मेंनो नाङा, जेननायखौ मानिनानै लानो नाङा, मानोना इसोरा दाबो नोंजों लोगोसे खामानि मावगासिनो दङ। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन गोसोआव लाखिगोन, मोनफ्रोमबो बारहुंखाया अराय समनि थाखाय थाया। मोनफ्रोमबो हरनि उनाव फुं फैयो एबा सोरां फैयो। मोनफ्रोमबो गाबनांनाय मेगन मोदैनि उनाव मिनिनाया फैयो आरो मोनफ्रोमबो आनजादनि उनाव साखि होनाया फैयो। बेनिखायनो इसोरनि सायाव फोथायनायखौ बे मे दानाव माब्लाबाबो नागारनो नाङा। लागारबो मेंग्लिया जासे आर'ज खालामबाय था, इसोरनियाव फोथायनायखौ दोन। मानोना जाय सुबुङा इसोरनियाव फोथायनायखौ दोनो, बै सुबुङा माब्लाबाबो लाजिनो गोनां जाया। माब्लाबा इसोरा जोंखौ हारसिं थाबायनो थाखाय हगारनानै होयो, जों जेन बिनियाव सोनारनानै थानो सोलोङो। बेनिखायनो इसोरा जोंखौ माब्लाबा हारसिङै दोनो एबा हारसिङै हगारो। जेब्ला गासैबो नागारलांगोन, गासैबो गोजान जालांगोन, अब्लाना इसोरा खाथिनिख्रुइ खाथियाव फैयो। अब्लाना इसोरा खाथियाव थाफैयो। जि समाव मुलुगा बुंगोन, बुहुमा बुंगोन जे जेबो जानाय नंलिया होननानै, अब्लाना बै समाव इसोरा बुंगोन जे आङो खामानि मावगासिनो दङ, आङो गोदान खामानि मावगासिनो दङ। मानसिफोरा बुंनो हागौ बिजों जेबो खामानि जालिया, बियो जेबो खामानियाव उदायलिया होननानै, नाथाय इसोरा बुंगोन
आङो खामानि मावगोन, आङो नोंजों खामानि मावगोन, आङो नोंखौ बाहायगोन इसोरा बुङो। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, बे मे दानाव गासैबो गोरोन्थि, गासैबो नंखाय साननायफोरखौ नागारजोबदो। आंनि फिउचार, आंनि भबिष्यतआ खोमसियाव दं, खोमसि जाबाय होननानै माब्लाबाबो साननानै लानो नाङा। इसोरा नोंथांनि फैनो गोनां समफोरखौ मोजाङै मिथिगौ आरो बिनि जि थांखिफोर दङ नोंनि सायाव, बै थांखिफोरा अरायबो मोजांनि थाखाय, फोजोबस्रांनायनि थाखाय नङा। अनजाग्राफोर, बेनिखायनो फोथायनायजों आवगायलां। फैयोब्ला अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, बे मे दाननि बोर गोनां आरजनि फारसे जोङो आवगायलांदोनि। अनजाग्राफोर, बे आरजखौ गोसो होनानै खोनासंगोन आरो गोसो गोरबोजों नाजावगोन। थारैनो इसोरा नोंथांनो बोर होगोन, मानोना जेराव फोथायनाय थायो बैयावनो इसोरनि आत्माया खामानि मावो। दे अब्ला अनजाग्राफोर, आंजों लोगोसे आरजआव बाहागो लाफादो। अ सोरगोनि आफा, आं दिनै नोंनि गोथार मुं लानानै नोंनि सेराव फैदों। बे मे दाननि थाखाय जों नोंखौ साबायखर बावो फोरबु। जों नोंखौ बे गोदान फुंनि थाखाय साबायखर बावो। जों नोंखौ फोरबु बे गोदान खाबुफोरनि थाखाय साबायखर बावो। फोरबु, नोंनि अननाय एबा दयानि थाखाय जों गोथाङै दं। नोंनि अननायनि थाखाय दिनै जों बेयाव दं। आफा, जाय सुबुंफोरा दिनै बे आरजखौ खोनासंगासिनो दङ, बिथांमोननि जिउआव नोंनि बोरखौ आबुं खालामनानै हो। बे मे दाना बिथांमोननि थाखाय गोजोननायनि थाखाय, रंजानायनि थाखाय, जाफुंसार जानायनि थाखाय, सोमोनांथाव खामानि जानायनि थाखाय दान जाथों फोरबु। फोरबु, जेराव निराशा जानानै दङ बैयाव आसाखौ हो। अ फोरबु, जेराव बेरामिफोर दं बैयाव सोखानायखौ हो। फोरबु, जेराव बायनानै दं एबा बायदों बैयाव लुखांफिननायखौ हो। जेराव गिनाय दं बैयाव साहसखौ हर। जेराव खोमसि दं बैयाव नोंनि सोरांखौ जोंहो। अ जोंनि जिउनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट', दिनै जों नोंनियाव आरज गाबोदि मोनफ्रोमबो फांथे जानाय दरजाखौ नों खेवनानै होदो। मोनफ्रोमबो थाद'नाय खामानिफोरा आवगायलांथों। मोनफ्रोमबो रांखान्थियारि जेंनाफोरा गोजान जाथों, समाधान जाथों। साफ्रोमनिबो नखराव अननाय आरो खौसेथिया लुखांजाथों। मोनफ्रोमबो टेनसन एबा सिन्ताफोरा जोबलांथों। अ फोरबु, जायफोरा मोनाव गाबखोमानो गोनां जादों बिसोरनि मेगन मोदैफोरखौ नों हुगारनानै होदो। अ फोरबु, जायफोरनि गोसोआ बायग्लिनानै थाबाय बिसोरनि बायग्लिनाय गोसोआव नोङो मोनसे गोदान बोलोफोरखौ सोनानै होदो। जायफोरा जेननानै थाबाय, मेंग्लिनानै थाबाय, बिसोरखौ नों फोरबु बोखांफिनदो। अ फोरबु, जायफोरा फिउचारखौ लानानै गोबां सिन्ता खालामदों, नों बिसोरनि गोसोआव खोथा बुंदो जे नों जे बिसोरनियाव थानानै खामानि मावगासिनो दं, बिसोरनि फिउचारा जे गाज्रि नङा, बिसोरनि फिउचारा मोजां, बेखौ जेन बिसोरो साननो हाथों। नोंनि सायाव फोथायनायखौ दोनथों। अ फोरबु, बे मे दानाव मोनफ्रोमबो सावखौ बोराव सोलायनानै होदो। अ फोरबु, जेननानै थानाय, जाफुंसार गैयैफोरखौ फोरबु बे दानाव नोङो जाफुंसार होदो। जाफुंसारनाय फारसे आवगायलांहोदो। अ फोरबु, मोनफ्रोमबो दुखु, मोनफ्रोमबो सानाय, मोनफ्रोमबो जेंनाखौ मोनसे थांखि फारसे आवगायलांहोदो। अ फोरबु, मोनफ्रोमबो आनजादखौ देरहासारनायाव सोलायनानै होदो। अ फोरबु, गावनि फिसाफोरनि नखरफोरखौ रैखाथि गोनां खालाम। मोनफ्रोमबो गिथावना समायसा जाथायफोरनिफ्राय बासाय, रैखाथि होनानै दिन। सैताननि मोनफ्रोमबो थांखि, यजना, खामानिनिफ्राय जोंनि नखरफोरखौ नों रैखाथि हो, बासाय। नोंनि सायख्लुमाव अरायबो नोंनि फिसाफोरखौ दोन, जेन दुखुफोरा फैनो हाया, जेन बेरामफोरा जेन खोबनानै लानो हाया। बिनि थाखाय फोरबु, नोंनि बिसाफोरखौ नोंनि सायख्लुमाव दोन। अ फोरबु जिसु, जों नोंनियाव आरज खालामोदि बे मे दानाव जेन गोदान गोदान खामानि मावनो थाखाय खाबु मोनो। बे मे दानाव साख्रि नागिरग्राफोरा गोदान गोदान साख्रिफोरखौ मोननो हाथों। गोदान रिलेशनशिपफोरा जाथों। गोदान रंजानायफोरा फैथों। जिउनि गोदान खामानिफोरा जागायजेनथों। अ फोरबु, आरो जायफोरा गोबाव समनिफ्राय आरज गाबगासिनो दङ बिसोरनि फिननाया बे दानाव गोख्रैनो फैथों। अ गोथार जिउ खोनासंग्रा साफ्रोमनोबो नोंनि बोरखौ सुफुंनानै होदो। बिसोरनि गोसोखौ सान्ति एबा गोजोननायजों आबुं खालामनानै हो। बिसोरनि हृदयखौ अननायजों आबुं खालामनानै हो। अ फोरबु, बिसोरनि जिउखौ नोंनि थाथिजों आबुं खालामनानै हो। अ फोरबु, जों फोथायोदि
बे दाना जोंनि थाखाय माबा मोनसे साधारन दान जानाय नङा। बे मे दाना जोंनि थाखाय सोमोनांथावनि दान जाथोंसै फोरबो। अ फोरबो, बे दाना साखि होनायनि दान जाथोंसै। बे दाना गोदान जागायजेननायनि दान जाथोंसै फोरबो। अ फोरबो, जायफोरा गावनि सिमां आरो मिजिंफोरखौ खोमानानै लाबाय फोरबो, बिसोर जेन फिन सिमां लुखांफिननो हायो, मिजिं लुखांफिननो हायो, नों बोलो होदो फोरबो। अ फोरबो, जायफोरा गुबुनफोरजों मुगै जाबाय बिसोरनो नोंनि अननायखौ होदो फोरबो। अ फोरबो, जायफोरा हारसिङै दं नों जे बिसोरजों लोगोसे दं बिखौ बिसोरनो मोन्दांथि मोननो हो। अ आफा, नों जोंनि आथिंनि देम्फु जादो, जोंखौ गाज्रि लामानिफ्राय बासाय। अ फोरबो, सैथो थांखि लानो थाखाय जोंनो गियान हो। अ फोरबो, जोंखौ नों सानफ्रोमबो नोंनि सेराव लानानै फै। आरो फोरबो, जोबनायाव जों साफ्रोमनोबो मोनसे बेबायदि गोसोखौ हो, थासारिया जेखि जाया मानो जों जेन अरायबो नोंखौ साबायखर बावनो हायो। जोंनि जिउआव जेखि आनजाद फैया मानो, जोंनि जिउआव जेखि दुखु दाहा फैया मानो, खैफोद फैया मानो, जों जेन अरायबो नोंनियाव फोथायनानै थानो हायो। जों साफ्रोमखौबो बोर हर फोरबो। जों बे गासै आरजखौ बोलोगोरा जिसु ख्रिस्टनि मुङै बिबाय। आमेन। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोना जुदि फोथायनायजों बे आरजखौ नाजावदोंब्ला, नोंथाङा जुदि बे आरजआव बाहागो लाफादोंब्ला, इसोरा नोंथांखौ मिथिगौ। नोंथांनि दुखु दाहा, नोंथांनि जेंना, नोंथांनि नाजानाय, नोंथांनि खैफोद, नोंथांनि गासै टेनसन, नोंथांनि गासै जेंनाफोरखौ इसोरा मिथिगौ। अनजाग्राफोर, सानफ्रोमबो आरज खालामग्रा जा, सानफ्रोमबो आरज खालाम। इसोरा नोंथांनो थारैनो नोंथांनि आरजनि फिननायखौ होगोन, नोंथांनि गासै जेंनाखौ बोस्रांगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, माब्लाबाबो आरज खालामनायनिफ्राय उनफिननो नाङा। जोंनि जिउआव हां लानाया जेसेबां गोनांथि, हां लानाया जोंखौ गोथाङै दिनो, थिग बेबायदिनो जोंनि आत्मिक जिउखौ बोलोगोरायै, सक्तिसालियै बे आरजआ दोनो। दा बेनिखाय अनजाग्रा नायगिरिफोर, आरज खालामनायनिफ्राय मालाबाबो गावखौ उनफिननो नाङा, उनफिननानै दोननो नाङा। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, मिजिंथिदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों आरज खालामनाय आरो आरजनि जि फंनैसो बोसोन दङमोन, बे बोसोना नोंथांनि गोसोआव खोथा बुंबायब्ला मोनसे लाइक होदो आरो लोगोसे बे भिडिअखौ गुबुननो शेयार खालामदो, जेन गुबुनाबो बे आरजखौ खोनासंनायनि गेजेरजों बोर मोननो हायो आरो थेन्थनानै थानाय गोसोआ जेन जांख्रिखांफिनो, बेनि थाखाय शेयार खालाम। आरो लोगोसे सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दिनैनो दानो साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बोसोनफोरखौ नोंथांमोना खोनासंनो मोनो आरो आरजफोरखौ मोनबाय थानो हायो। प्रेज द लर्ड, जय मसीह। इसोरखौ बाख्नायनानै आंनि भिडिअखौ बेसावनो दोनथ'बाय। थेंक इउ।